बाथौ गौतमनि दैदेननायाव दिनै बेवहाय 25 बोसोर बारलांबाय आरो 25 बोसोरनि मोनसे बोसोरारि बेवहाय रुपाथि मायथाइ फोरबो फालिदों। बेवहाय बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों। मोनसे आब्रुथि गोनां थासारियाव दिनै बोसोरारि जथुम्माखौ खुंदों। दा बेखायनो मोनसे सोलायनाय फैदों आरो जाय सोलायनायनि गेजेरजों दिनै मोनफ्रोमबो बर' गामिफ्राव दिनै बाथौ मन्दिर लुनायनि हाबाफारिया जागायबाय। जोंनि सरकारनिफ्राय गिबि खेबनि थाखाय 1000 बाथौ थानसालियाव दिनैहाय 5 लाखके जोङो सरकारनिफ्राय होनायनि खामानि मावगासिनो दङ। बिटिआर सरकारनिफ्राय मोनफ्रोमबो धोरोमसालिफ्राव दिनै 2 लाख होनायनि थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खामानि सोलिगासिनो दङ आरो गोबां बेबायदिनो जौगालु हाबाफारि जाहाथे धोरोमनि गेजेरजों समाजा संस्कार जायो, धोरोमनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जों जाहाथे मोजां गोख्रों लामाजों लांनो हायो, बे मोनसे सदबांसाजों दिनै धोरोमनि गेजेरजों मोनसे थासारि सोरजिनो जों नाजागासिनो दङ। आरो बेनो आरो मोनसे गोजोनथाव खौरां तामुलपुरनि थाखाय तामुलपुर जिल्ला प्रशासन आरो जों खौसेयै बेवहाय मोनसे जब मेला मोनसे अर्गानाइज खालामनो थांगासिनो दङ फैगौ 26 डिसेम्बराव। दा बेखायनो बेवहाय इन्टारभिउ होनायनि सिगां जोङो मोनसे एप्लाइ खालामग्रोनांगोन। बिनि थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय मोनसे स्केन खालामनो हानाय मोनसे सुबिदा होनाय जादों। जोंहा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि पेजावबो बेखौ मोननो हागोन, आंनि पेजावबो जों बेखौ मोनगोन, बा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरावबो बेखौ जों फोसावनायनि बेबस्था खालामगोन। दा लाइमोनफोरखौ जोङो बे नियम जि जब मेला, बे जब मेलायाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। 3 लाख रांनि थाखाय अनसुंथाइ फोसावनायखौ नंगौ, जोङो जिहेतु 1000 बाथौ थानसालियाव 5 लाखके होनो थांगासिनो दङ आरो एबार फार्स्ट लिस्ट ओंखारबाय आरो बेवहाय खाथरबारियाव आंनिफ्राय जोंहा मोनसे आसाम दर्शननि बेवहाय थायो। दा बे हिसाबै बिथांमोना जि खावलायनाय लेखा बेवहाय फैगौ बाजेटआव 3 लाखनि मोनसे बाउन्डारि वाल होनायनि थाखाय राहा लानाय जागोन।